दिनैनि दिनाव जइन लाबा लाजायो जइन लायाबा थाजायोलै थाखा फैसानि थाखायसो जइन जाफैमारो होननानै गावसोरजों गावसोर रायज्लायलायदों आरो खुलुमबाय लोगोफोर बेरेफुंजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरबाय आरो आंनि चेनेलाव बरायबाय दा दिनै मोननैसो आपडेट लानानै फैलायबाय आरो दा मोजां गाज्रि दसे सावरायनोसै नङा होमब्ला दा बिनि सिगां नैबे मोनसे फट'खौ नायनानै लाग्रो बे जाहैबाय धोरोम मुसाहारि फट बजरानि आन्दाराव थानाय पलासगुरि BCDCनि आरो बिथाङा दा थांनाय माखासे साननि सिगां बिथाङा नैबे मोनसे भिडिअखौ माने पस्ट खालामदोंमोन आरो गावनि फेसबुक पेजआव दा बेखौ नुनानै मा जालायखो गोरों समाजनि मानसिफोर UPPL एबसुनि माने IT सेल दा बेनो जाहैबाय लाभलि नार्जारि फेसबुक पेज आरो दा दिनैनि दिनाव ओरैबायदि गाज्रि पस्ट होबाय आरो दा बे पस्टखौबो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै दा रायजोफोर नोंथांमोनाथ' नुबाय बे जाहैबाय गोरों समाजनि IT सेल नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बिथांमोना मा परिचय होनो नागिरदों दा दिनैनि दिनाव जे बाथ्राफ्रा नङा बै बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोनहा पलिटिकेलनि जेनाखि पारपासै लानानै बाथ्रा बुंनायनि उल्थायै दिनै बिथांमोना मा एटाक खालामो बेनो जाहैबाय एबसु आरो UPPLनि गोरों समाजनि IT सेल दा बैफोरबायदि IT सेलनि पस्टफोरखौ नुनानै बे गोरों समाजनि लिडार आरो बे एबसुनि मेलेमजिबि बिथांमोना लाजिनो रोंना रोङा आं बेखौसो दिनै सोंनो लुबैदों बिथांमोनाव दिनै बिथांमोना माबा मोनसे जुदि गावस्रा जुदि लाजिनाय बायदि मोनोब्ला दा बिथांमोना एकदम पार्सनेल बेकग्राउन्ड लानानै बिथांमोना नाना बाना एकदम जाथारै बाथ्राखौ बुङो आरो दा दिनै बिथांमोना राजनिति हिसाबै बिथांमोना एटाक खालामनो रोङा सोरबा बिथांमोना जुदि गावसिनि माने साबजानाय बायदि मोनाखिसैबा बिथांमोना पार्सनेल बेकग्राउन्डखौ नंबाबो नङाबाबो जानला मोनला लिरनानै पस्ट खालामो आरो दा लाजिनांगौ दिनै बिथांमोननि दोलोआ लाजिनो रोंनायमोनब्ला दिनै बिथांमोना गावसिनि IT सेलफोरखौ बेफोरबायदि लिरनो नाङा बेफोरबायदि पस्ट खालामनो नाङा होनना बिथांमोना बुजायनो रोंगौमोन दा गावसोरनो बे रोखोमनि मानसि बोरै बिथांमोना सोरबा IT सेलखौ बुजायनो रोंगोन दा बैफोरबायदि IT सेलनि दैदेननायाव जोंनि बर' समाजा मा जानो हागौ आरो बे बर' हारिया मा जानो हागौ दिनै जायनि थाखाय दिनै प्रमद बर' दैदेननायाव एबा दिनै एबसुनि दैदेननायाव दिनै मा जादों बे जोंनि BTCनि अबस्थाया मा जादों दिनैसिम रायजो राजाफ्रा नुवाखै होमबा दा बैफोरबायदि अबस्था आरो दा नंखायनो दिनैनि नैबे समाव UPPL आरो जायनाखि एबसु माने गोरों समाजनि जायनाखि IT सेलफोर माने बिसोर माखासे समनि उनाव माने मा जानो थांगासिनो दं ना मावाफोरबायदि रोनावनो थांगासिनो दं दा बिथांमोनखौ दिनैनि दिनाव जाथारै बाथारै पस्ट होनायनि थाखाय मा खालामनांगौ FIR होग्लुंगासिनो एकदम जोबजासे माने FIR खौनो होनानै थाबाय था दा दिनै बिथांमोना सरकाराव थानायखाय बिराद गोरा जादों नङा होमब्ला दा खिन्थु आयेना रावनिबो थाखाय जानानै थाया बेखौ सिन्था खालामनायानो मोजां खिन्थु नैबे फैगोन समाव नोंथांमोननि सरकारा गैला बे मास मोनसेनि उनावल'सै मास मोनसेनि उनाव सरकार जोबनायनि उनाव बे UPPLनि गेसाव जेनाखि IT सेल बै IT सेलफ्रा रोनावनो थाखाय रेडि जानानै थाखा होननानै आं सिदा हिसाबै बुंखायो आरो धोरोम मुसाहारिना बसुमतारी बिथाङा इमिडियेटलि थांनानै बिथांनि एगेन्स्टै माने थानायाव FIR हैनांगौ दिनैनो आरो बिनिफ्राय बिथांमोननि डाटाखौ कालेक्ट खालामनानै बिथाङा सोर बै मानसिखौ दिरुननांगौ दा दिनै बिथांमोना ना मावाफोरबायदि रोनावदों मानो रोनावा जानो दिनै बिथांमोननि सरकार दिनै बिथांमोननि दोलोखौ सोर मोजां मोनबावो दिनै बिथांमोना सरकाराव फैनायनि उनाव मा मावखो रायजो राजानि मा उन्नति खालामखो दिनै गोबां आसनि दं होनदों बै गोबां आसनिफ्रा रायजो राजानि मोजां खामानि मावदोंना मावाखै बै IT सेलफ्रा दिनै नोजोर होदोंना दिनै थाइसे थाइनैखौ लानानै दिनै बिथांमोना जाथिया मा जादों बेखौ नोजोर होदोंना नंखायनो साबधान जानाया मोजां दिनैनि दिनाव दा दिनै UPPL आरो एबसुनि माखासे मानसिफ्रा जोंफोरबायदि मानसिखौ दाय गैया गोरा केस होनो हायो बिदिब्ला जोंफोरखौ दाय गैया गारा केस होनो हायोब्ला जों माने बिसिनि IT सेलफोरखौ केस होनानै फोजोबस्रांनो हाया दा दिनै सरकाराव थानायखाय दुगा जादों समा रावनिबो थाखाय समान नङा नैबे मास मोनसेनि उनाव नोंथांमोननि सरकारा सोलायबाय
नोंथांमोननि सरकार सोलायनाय लोगो लोगो बे इउपिपिएल आरो एबसुनि आइटि सेलफोरखौ फोजोबस्रांनायनि खामानिखौ आंनो आखायाव लागोन रायजोफोर। दिनै बिथांमोनखौ गोरोन्थि नुबानो केस हो, गोरोन्थि नुबानो केस हो। सरकार फैनायनि उनाव बिथांमोननि केसा मैखुन बेरनायफोर बायदि बेरग्लुंला जोबगोन, होनब्लासो बिथांमोना सिक्का मोनगोन। दा नंखायनो आङो नैबे धोरोम मुसाहारि फंबायखौ खावलायबाय, बिथाङा इमिडियेटलि माने थानायाव थांनानै बिथांखौ दिनैनो एफआइआर हैनांगौ आरो। दा बेजों लोगोसे मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर, बे जाहैबाय नेरसोन औवारि। दा नेरसोन औवारिथ' दाख्लैसो माने मोफौखौ दिं दिं दां दां फेसबुकाव देखायलाबायनानै दम होनानै बिथाङा केस जाजानो गिनानै मा होनो फेरेंगाजों माबा जाहैदोंमोन, जयनिं जाहैदोंमोन नङा होमब्ला। दा फेरेंगाजों जयनिं जाहैनाय लोगो लोगो दिनै सप्ता खनसेनि उनाव बिथाङा माने बिपिएफआवनो रिटार्न जाफिनबाय आरो। बिराद इन्टारेस्ट ना रायजोफोर। दा दिनैनि दिनाव फेरेंगा बसुमतारीमोन बायदिया दिनै सिन्था खालामदो, दा दाखालिसो थांबाय दिनैनो बिपिएफआव खारबाय, आरो दिनै खारदों बिथाङा मा होनदों माने 12 जन ना 13 जन मानसि लानानै फैबाय नङा होमब्ला। सासे थांबा बेफोरबायदिनो 12-13 जन लाबोनांगौ। बे जाहैबाय मोनसे गेरेला। दा मा फात्ता मोननो फेरेंगा बसुमतारी, दिनै नोंथांमोननि सरकारा आरो जिन्दिगियावबो फैला, नायबाय थाबानो जाबाय। दा दिनै सासे थांबा 13 जन गाहाम फैयोब्ला नङा, आरो दिनैनि दिनाव नोंथांमोननि दोलोखौ जाख्ल'नायनि खायदाखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा रोंसै। दिनैनो जइन जायो, थाखा फैसा लायो, सप्ता खनसेनि उनाव ब्लड अबबा हाबो। दा बेफोरबायदि अबस्था आरो। दा दिनै नोंथांमोनाव जइन जाहैनाय लोगो लोगो थाखाबो मोनबाय, आरो बिनि उनाव मा जायो, आरो बिनि उनाव गोबां मानसिखौ लानानै जइनिं खालामफैयो। दा बे जाहैबाय, बैफोर नुथायफ्रा जाहैबाय इउपिपिएल दोलो जोबस्रांनायनि मोनसे माने सावगारि आरो रायजोफोर। दा बेफोरबायदिनो अनेक माने मिनिथाव जाथाय जालाङो, ओमफ्राय बिथांमोननि थाखाय बिखा गावथाव जाथाय जायो आरो रायजोफोर। माने बिथांमोना बैफोर थासारिफोरखौ नुनानै दिनैनि दिनाव जइन लानो गिबायनो। मैयाहाय आङो सासे बिथांमोननि लिडारनिफ्रायनो खोनादों आरो, दिनैनि दिनाव जइन लाबा लाजायो, जइन लायाबा थाजायोलै, थाखा फैसानि थाखायसो जइन जाफैमारो होननानै गावसोरजों गावसोर रायज्लायलायदों आरो नेक्स्टआव जुदि जइन जायोबाबो थाखा फैसा होनांलालै खारखागोनसो होननानै बिथांमोना बिथरै सावरायदों आरो। माने बिराद माने मिनिनो ओंखारथाव आरो, ओरैबायदि जाबाय घटनाया। माने सरकाराव दं नालाय, थाखा फैसा दं, दा बेखायनो पाब्लिकफ्राबो बिथांमोननि सरकारनि दिनाव माने फ्रायनो गलामानो जाजोब्बाय आरो। खुनु इनकाम गैया, दिनकाम गैया, रावबो जोंनि बिटिसिनि मानसियानो खामानि मोना, थिखादारफ्राबो माने गुबुन जायगानि मानसिफोरनोसो होयो। माने बिटिसिनि मानसियानो खामानि गैलाबा, खामानि मोनलाबा, बे बिटिसियाव थाइसे थाइनैया बोरै फैलायखो रायजोफोर। दा बेफोरबायदिनो अबस्था जाबाय। दा दिनै बैफोरबायदिनो रायजो राजाफ्राबो 100-200 मोनबानो माने जइन जानो लुगैबाय आरो। वान काइन्ड अफ बिजनेस होनो बिदिखौ, माने मोनसे रोखोमनि माने बिजनेस आरो, खायदा बोराय बाहायनानै माने बिजनेस खालामनाय आरो। दिनै जुदि इउपिपिएलाव थांनानै 2-3 हाजार मोनोबा बेसेबां लाब नङा होमब्ला। आरो दाखालि नैबे जोंनि खाथियाव जइनिं जादों 10 जन ना 12 जन, बिथांमोननो 9,000 खरि होदोंनो रायजोफोर। दा 9,000 खरि होबाय, लाबाय, सानथामजोंनो ब्लड खारलायबाय। दा बेफोरबायदिनो दिनै बिथांमोननि दोलोआ माने बिराद माने गाज्रि समा फैबाय आरो। दिनै थाखा फैसाफ्राबो बिथांमोना बरबाद जागासिनो दङ, आरो दिनै थांनायनि उनाव आरो मानसिखौनो, बिथांमोननि दोलोनि मानसिखौनो ज्राव ज्राव लाबोयो। बिदिबा बे दोलोआ थागोन रायजोफोर? थाया, जिन्दिगियावबो थाया। आरो जाय दोलोआव बै इउजि ब्रह्म बिथांमोन, बिना गयारिमोन, फेरेंगा बसुमतारीमोन आरो राकेश ब्रह्म बिथांमोन बायदिया थागोन, माने बे दोलोआ माब्लाबाबो जोरनाय नङा रायजोफोर। फाइनालि नोंथांमोना नायबानो जाबाय। दा दिनै प्रमद बन्दुनि बाथ्राखौथ' मा बुंनो। दा दिनै नै दाखालि सानब्रैसोनि सिगां बिथांमोना न'खर साख्रि, जायफोर साख्रि गैया, जिमेल आइडिनि थ्रयै माने एड्रेसफोरखौ बिलाइनो हागोन, बेफोरबायदि माबा मोनसे माने बरनलायबाय रायजोफोर बिसोरो। माने मा होनो बिदिखौ, लिंक बरनलायबाय आरो। दा बेफोरबायदिनो लाजिनांगौ। दा गोबां बुंब्ला माने गोबां बुंनो हायो नङा होमब्ला। दा बिराद उन्नतिखौल' नुबाय थायो, आरो बे बिना गयारि
बिथांमोननि जेनाखि मा होनो बाथ्राफ्रा नायदो नोङो ओरैबायदि मानि गाज्रि आरो मानि लाजा